खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 12 अक्ट'बरसिम कामाख्या थानसालियाव दुर्गा फुजा। आसाम सोरखारा सप्तासेनि गेजेराव 750 कौटि रां दाहार लाबाय। करिमगन्जआव 4 बांलादेशी स्मागलार हमदों। लेबाननाव इजराइलनि हामला, 21 खुदिया आरो 39 आइजोजों लोगोसे गासै 492 जिउ खहा। स्कुटारजों नालायाव गोग्लैनानै थाखो 9आव फरायनाय हिन्जावसानि जिउ खहा। चिरांनि गसाइगावआव सासे आइजोखौ जिनाहारि खालामनो नाजानाय जाथाय। बिहाराव आसामनि सासे लाइमोननि गोथै देहा बोखांनो हादों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। नैजिबा सेप्तेम्बरनिफ्राय शक्तिपीठ कामाख्या थानसालियाव जागायगोन दोरोङारि दुर्गा फुजा। बेखौ लोब्बा लाना कामाख्या थानसालिनि फुजाजों लोगोसे थानसालिनि दरखौ खुला लाखिनाय आरो बन्द खालामनायनि राहा खालामदों। कामाख्या थानसालिनि अथ'रिटिया फोसावदों बे बाथ्राखौ। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला 25 सेप्तेम्बर खालि कृष्ण नवमी फुजा जागोन। बेलासे 2 रिंगायाव मन्दिरनि दरजाखौ बन्द खालामगोन आरो फुजानि उनाव 2000ल' सिबियारिफोरा दर्शन खालामनो हागोन। मुसुखा दर्शननि थाखाय फुंनि 9 रिंगानिफ्राय बेलासिनि 4 रिंगासिम राहा थागोन। बै सानखालि भिआइपि, भिभिआइपि राहा थानाय नङा। 26 सेप्तेम्बरनिफ्राय 9 अक्ट'बरसिम फुंनि 8:30 रिंगायाव मन्दिरनि दरजाखौ खुलिगोन। सानजौफुआव देवीनो आदार जाहोनानै मोनाबिलियाव आरती होगोन। 10 अक्ट'बर खालि सप्तमी फुजा। फुंनि 10 रिंगायाव मन्दिरनि दरजा खुलिगोन आरो मोनाबिलियाव बन्द खालामना देवीनो आदार जाहोगोन आरो आरती होगोन। बै सानखालिबो भिआइपि, भिभिआइपि राहा थानाय नङा। 11 अक्ट'बर खालि अष्टमी फुजा, नवमी फुजा। सानजौफु 1:30 रिंगायाव मन्दिरनि दरजा खुलिगोन। बै सानखालि 1200 सिबियारिफोराल' मन्दिर दर्शन खालामनो हागोन। 12 अक्ट'बर खालि दशमी फुजा। फुंनि 10 रिंगायाव मन्दिरनि दरजाखौ खुलिगोन। सानजौफुनि 1 रिंगायाव देवीनो आदार जाहोनानै मोनाबिलियाव मन्दिरनि दरजा बन्द खालामगोन। मोनसेनि उनाव मोनसे रां दाहार लानानै रायजोखौ सालायगासिनो हिमन्त बिश्व शर्मा सोरखारा। रोजा रोजा कौटि रां दाहार लानानैसो आसामखौ सालायनो गोनां जादों रायजो सोरखारा। थांनाय 19 सेप्तेम्बर खालि 500 कौटि रां दाहार लानायनि उनाव 24 सेप्तेम्बर एबा दिनै आरोबाव 250 कौटि रां दाहार लादों आसाम सोरखारा। रिजार्भ बेंक अफ इन्डियाया फोसावदों बे डाटाखौ। नाथाय 250 कौटि रांखौ फैबाय थानाय 7 बोसोरनि थाखाय लानो नागिरदों आसाम सोरखारा। मख'नो गोनांदि आसाम सोरखारा रां दाहार लानायनि सायाव कम्ट्रलार एन्ड अडिटर जेनेरेल अफ इन्डिया सुंद'यै केगआ सांग्रांथि होदों आरो आसाम सोरखारा रां दाहार लानायनि गोहो गैलिया होननानैबो सिएजिआ बुंदों। नाथाय बे सांग्रांथि होनायफोरखौ नेवसिगारनानै डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय आसाम सोरखारा दानफ्रोमबो 2000 कौटि रांसिम दाहार लागासिनो। जाउनाव आसामनि दाहारनि बिबाना गासै 1,55,000 कौटि रांसिम बांबाय। बेखौबो मख'नो नांगोनदि सोरखारा होनाय रादायफोरखौ मावफुंनो थांनानै आरो गोदान अनसुंथायारि बिथांखिफोरखौ मावफुंनायनि थाखाय आसाम सोरखारा रोजा रोजा कौटि रां दाहार लानो गोनां जादों। करिमगन्जआव 4 बांलादेशी स्मागलारफोर हमनो हादों। करिमगन्ज पुलिसा हमदों 4 बांलादेशी स्मागलारफोरखौ। करिमगन्जनि भारत बांलादेश सीमा ओनसोलनिफ्राय रबिबार खालि 4 बांलादेशीखौ हमनो हानायनि उनाव दिनै 4 बांलादेशी स्मागलार हमदों। बबेखानि हमजानाय बै 4 बांलादेशी स्मागलारफोरखौ जामिल आहमेद मना, महाबुल आलम, कफिल उद्दिन आरो टिटु रय होननानै सिनायथिनो हादों। रिपर्ट बायदिब्ला रबिबारखालि हमजानाय 4 बांलादेशी नोगोरारिफोरखौ आयेन बेरेखायै भारत बांलादेश हादरनां सिमाखौ बारहोना आरो स्मागलिं खालामनानै भारतआव लाबोदोंमोन आरो भारतनि गुबुन गुबुन रायजोआव थांनायनि राहा खालामनानै होयोमोन। दिनै हमजानाय बै 4 स्मागलारा बै 4 सुबुङा सिगांनिफ्रायनो
सामलायगासिनो दंमोन बेबायदि आयेन बेरेखा बांलादेशी स्मागलिं हाबाखौ। नाथाय मैया भारताव हाबफैनाय साब्रै बांलादेशीखौ करिमगंज पुलिस आरो BSFआ हमना जेरा खालामनायाव बै साब्रै स्मागलारनि बागै फोरमायो। बेबायदियैनो दिनै बै साब्रै बांलादेशी स्मागलार जामिल आहमेद, मना, महबुल आलम, कफिल उद्दिन आरो टिटु रयमोनखौ करिमगंज पुलिसआ एरेस्ट खालामदों। मख'नो गोनांदि आसाम पुलिसआ करिमगंजआव साब्रै बांलादेशी स्मागलार हमनो हानायनि बागै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायदों आरो बे जाफुंसार अपारेशननि थाखाय गिबि मन्थ्रिया पुलिस बिफानखौ साबायखर होदों। इजराइल आरो लेबानननि थासारिया बे समाव जोबोद गाज्रि। लेबाननाव पेसार, वाकी टकी आरो सलार पेनेल बेफ्रु होनायनि उनाव बे खेबाव इजराइलआ लेबाननाव एयार स्ट्राइक खालामदों। इजराइलआ लेबाननाव हिजबुल्लाहनि मोन 1100 जायगायाव गाग्लोबदों। बे गिख्रंथाव गाग्लोबनायाव दासिम सा 21 खुदिया, सा 39 आइजोफोरजों लोगोसे गासै सा 495 नि बांसिन सुबुङा जिउ गोमाबाय। बेनि अनगायैबो 1650निबो बांसिन सुबुङा जखम जादों होननानै खौरां ओंखारदों। बबेखानि जिउ गोमानाय सुबुंनि बिबाङा आरोबाव बांबावनो हागौ होननानैबो सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि इजराइलआ फैगौ 30 सेप्तेम्बरसिम हादराव इमारजेन्सि फोसावदों। गुबुन फारसे लेबानननि खोला बाहागोआव सुबुं थानाय न'फोरावबो हिजबुल्लाहआ मिसाइल आरो बमा लाखिनायखौ स्केन खालामनो हादों। इजराइलआ बै जायगाफोराव गाग्लोबनानै बै हाथियारफोरखौ फोजोबस्रांगोन। बेनिखायनो खोला लेबानननि सरासनस्रा सुबुंफोरखौ गावबा गावनि न' बां नागारनानै रैखाथि गोनां जायगायाव आश्रय लाहैनो बिथोन होदों इजराइलआ। इजराइलनि बे हुमखिनि उनावनो खोला लेबानननि लाख लाख सुबुङा गावबा गावनि न'खौ नागारनाय सावगारि आरो भिडिअफोरा ससियेल मिडियायाव ओंखारदों। मख'नो गोनांदि इजराइलआ हामासनि हेंथायै गाजायाव गाग्लोबनायनि सिगांबो बेबायदि सांग्रांथि आरो हुमखि होदोंमोन। दा बे समाव गाजाया थेर बेथेर। बेखौबो मख'नो नांगोन दि इजराइल आरो हामास दावहा सोलिबाय थानाय समाव लेबानननि हिजबुल्लाहआबो इजराइलखौ गाग्लोबदोंमोन। इजराइलआबो हिजबुल्लाहनो एयार स्ट्राइक खालामनानै फिननाय होदोंमोन। नाथाय दायो इजराइलआ गाजायाव हामासनि सिनस्रि सिफायना लेबाननाव हिजबुल्लाहखौ टारगेट खालामदों। दिनै मंगलबारनि फुङाव स्कुटारा नालायाव गोग्लैनानै थाखो 9आव फरायनाय हिन्जावसाया दुखुनांथावै जिउ खहा जादों। मिन्थिनो हानाय बादिब्ला नलबारि जिल्लानि तिहुनि सिङाव थानाय सासे फरायसाया गावनि स्कुटारा नालायाव गोग्लैनायनि जाहोनाव जिउ गोमानो गोनां जादों। रुंसारि जानाय हिन्जावसानि सिनायथिखौ हाथिपारा ओनसोलनि शंकरदेव शिशु निकेतन फरायसालिनि सासे 9 थाखोनि फरायसा भासबती कलिता होननानै मिथिनो हानाय जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला भासबतीया टिउसननिफ्राय न' फारसे फैफिनगासिनो थानाय समावनो गावनि स्कुटारखौ सामलायनो हायैयाव नालायाव गोग्लैदोंमोन। बे जाथायनि उनाव जायगानि सुबुंफोरा हिन्जावसाखौ बोखांनानै नलबारिनि गंसे देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोनब्लाबो फाहामथाय होबाय थानाय समावनो दुखुनांथावै जिउ गोमायो होननानै सुलुङाव फोरमायदों। गसाइगावआव समबारखालि सासे आइजोखौ जिनाहारि खालामनो नाजानाय जाथाया सोराङाव फैदों। मिथिनो हानाय बायदिब्ला आइजोनि फिसाया गेस सिलिन्डार हैनो थाखाय इ-रिक्सा सालायग्रा मुजाराब आलीखौ नखराव दैथायहरदोंमोन। बेवहायनो हारसिं थानायनि खाबु लानानै आइजोखौ सोदोमस्रि गैयै गाज्रि आखु बाहायदोंमोन इ-रिक्सा सालायग्रा मुजाराब आलीया। रिपर्ट बायदिब्ला खेबसे न'आव हाबनायनि उनाव दायनिगिरि मुजाराब आलीया आइजोनि मोदोमनि बाहागोफोरखौ साबजाथावै दांदोंमोन आरो खुगाखौ हमथेनो नाजानाय समावनो आइजोआ होख्रावनायनि जाहोनाव नसुंसेनि सुबुंफ्रा बासायनो हादोंमोन आरो दायनिगिरिखौ हमनो हादोंमोन। बे जाथायनि उनाव मुजाराब आलीनि बेरेखायै मोनसे गसर थिसननाय जायो। बेनि उनाव जायगानि सुबुंफोरा दायनिगिरिनि बेरेखायै गोख्रों राहा लानो दाबि खालामदों आरो इयुनाव बेफोरबायदि जाथायफोरखौ दबथायनो थाखाय पुलिसनि फारसेबो सांग्रांथि थानो खावलायदों। मख'नो गोनांदि आइजोफोरनि हेंथायै दायफोरखौ रायजोआव बांनायनिफ्राय बांसिननायखौ नुनो मोनबोगासिनो दङ। 21 सेप्तेम्बर खालि नगाव पुलिसआ दिहिङाव सासे उन्दै हिन्जावसाखौ हानजायारि जिनाहारि खालामनाय जाथायाव लोब्बा थानाय सानै दायनिगिरिखौ खादोंमोन।
बेनि अनगायैबो 22 आगस्ट खालि सासे उन्दै गथ'साखौ गुबुन मोनसे मुगैथाव हानजायारि जिनाहारि खालामनाय जाथाया रायजोआव सोमावग्लुंदोंमोन। बेनि सिगां आगस्टआव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोरमायथिनाय बायदिब्ला जुलाइ 2024 मायथाइसिमाव रायजोआव आइजोफोरखौ जिनाहारिनि 580टा केस थिसननाय जादोंमोन होननानै फोरमायदोंमोन। बिहाराव आसामनि सासे लाइमोननि गोथै देहा बोखांनो हादों। मिन्थिनो हानाय बादिब्ला बिहारनि मोनसे रेलवे स्टेशनाव आसामनि सासे लाइमोननि गोथै देहा बोखांनो मोननाय जादोंमोन। थैनाय सुबुंनि सिनायथिखौ उदालगुरि जिल्लानि गलायगावआव थानाय गनकपारानि रामेश्वर देकानि फिसाज्ला सम्पक देका 40 बोसोर होननानै सिनायथिनो हादों। बबेखानि सम्पकनि थैनायनि जाहोनखौ दासिमबो मिन्थिनो मोननाय जायाखै। बे समाव थैनाय सुबुंनि गोथै सह'खौ लायनो थाखाय नखरा बिहाराव थांबाय होननानै सुलुङाव फोरमायदों। सम्पकनि थैनायनि सायाव नायबिजिरनायखौ बिहारनि जायगायारि बिबानगिरिफोरजों जागायजेननायखौ नखरा मिजिं थिदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।